दे खामसालि सिबलायबाय नै मम्मी सिबखादोंदां ना बेखौ औ बे थाम्फै थामला माबा माबि जाथारो गादेर गुदेर टाइल्सबाबो हेल' लोगोफोर गिबियावनो नोंसोरखौ आं अननाय सिबिनाय जासिहरबाय नै मादैया नोंसिनि आबौआ ना गुरनो ओंखारदों मोनोना मोनाथाय नायनायसै मोनोबा दा बाथोन जाफैनोसै आंनि चेनेलखौ सोरबा गोदानफोर नायोबा अननानै लाइक खालाम साबस्क्राइब खालाम कमेन्ट खालाम आरो आंनि सोरबा सिनायनाय लोगोफ्रा नुयोबा क्लिकखौ थुनानै नाय जाहाथे नायालासिनो दाथा नोंसिनि अननाय मोनोबा आंबो दावगालांनो हायो गुरहैनोसै दाना दुब्लि बारियाव थांसै थाबायलांसै नै सैमाफ्रा मा जादोंथाय अरलायलायदों नै गावजों फैद' ना नागिरहैनोसै ना जोंहा मोनोना मोना गुरनाय नायनोसै मालाय गुरखांनानै थांखांजोब्बाय बाहाय बैयावबो दै दंथ' नायलाय बैयाव जिंथाराव नायनो मामि दा नाय दानो नायो नामा नाखौ ना साथा मोननायखौ नायो मालाय गुरनानै थांखांजोब्बाय जोंहा हाखौनो नांबाय दासो बाथोन मोनबाय माइ गायहैनोसै दसे हाजिराफ्रा फैजोबदोंना फैजोबाखै नायानो गैया नै लोगोफोर मोनाखै दैयानो गोथां नालाय ओरैनो जागासिनो मोनथारबाय गैया ओरैनो फिथिख्रि गोरलै गोरलै एसेल' मोनसाबबाय नै जोंहा दिनै 10 बिगा हा हानोसै नालाय हाजिराफोर 11 जन दङ दाउ बयलार 5-6 केजियानो जाफ्रामगोन खोमा लायनानै बिसोरनो दुब्लि बारियाव एवना हैनोसै जानो नांथारगौनो जांख्रायालाय जांख्रा जाथ'वाखै गोबांबो मावबाय दांबाय हिसाबै जानोबो लुगैयो नालाय एवना हैनोसै आलुखौ दहाय एवनानै लाखाबाय दाना होसनबाय
हटकेस मोननै सोबाय दुब्लि बारियाव लांनो मोनखांनानै आं दहाय फिनिश जानायखौ संनायखौ खेबबाय थायासै रायजोफोर लांनायखौल' दिन्थियो आङो जोंनि माइ गायग्राफोरखौ नायलांदो नै दावदै मा बाथारबाय नामा बायाखै बानायालाय रज'खाय मोजां मोनदों नै खोथियाव बेलाव दङ माइ बाबाय नामा बिथांजोफोर बायाखै बारबो फैदोंना सान्दुंबाबो नैबे नै आंनि आब'आ बाथारबाय सिबाय बेस्रा हारसिङै जिग' जिग' नै जारौमोन बाबाय नामा बाल जारौमोन सान्दुं गोसायाव सान्दुंआबो बांद्राय जाबाय नालाय मोनाबासो दा जारुवालै बोरो मानो साथा होथेखो खोन्थाहरदो आं खोन्थानोसै आंनि माइ गायग्राफोरखौ नै बे बिथाङा नै ट्रेक्टर ड्राइभारा जोंनावनो सालायोमोन आगोलाव दा मालाय गावहानो बायबाय दाना गावनो ट्रेक्टर मालिक जाबाय जोंनि खाथिनि हायाव एवदों जोंनि आयंमोननियाव रानखांबायबो राननायखौ आङो नोंसोरनो देखायनो रोङासै होंगो दोंगो नालाय नै जासावजोब्बाय बयबो खोन्थाहरद' रायजोफोर मा मानि मोनजादों माइ गायखांनायनि दरसे हानायनि मोनजाबाय जोंहा गोथाव लायाखै र' गोथाव जादोंना गोथाव जादों बानलुआबो लकेलबावसो गोथावखा जि बुरजा बुरजा नै खाजिया जि बुरजा बुरजा जाखादों बिदिसो होनांगौ खायसे माइ गायबानो मोनो खालमासि नोंस्रा बिदि टाइमाव गोसोखांबावदो बाल आब' फैबाय थाखायो फैनांगौना जों नङाबानो जाखाया औ लेंहैबाय थाखायो नै जाबावसैसो दे जादो बोसोरै बोसोरै गायफैनांगौना बोसोरै गायफैनांगौ बिदैयालाय माथो जाखो बिदै दैबाय नामा दे जा गोसो होनानै जा बयबो एथ' खस्थ' गायबाय गोसो होनानै नै बेलाय बेखौनो गायदों सिबायफोर बिराद दुब्लि गेजेराव बयबाबो फैनानै गायफैजोबबावबाय मेंग्लिलायथारो बयबो बेस्राफोर